Priya Hoikia. ক'ৰ পৰা আহিছে? Udalguri district কলা এক নম্বৰ কলাগাঁৱৰ পৰা আহিছো। আজি আপোনালোকৰ বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে টি ষ্টল দি দিছে। কি ক'ব? তো মালিকটো আমাৰ বিকলম্ব শাৰীৰিক অক্ষম। মই মানে এতিয়া চাহ দোকান কৰি মানে কিবাকে ল'ৰা ছোৱালী এটা পোহপালন কৰিম বুলি আহিছো আৰু। আমাৰ EM ছাৰে পঠাইছে মুদৈপুৰী দিগন্ত বৰুৱা ছাৰে। তাৰ কাৰণে আহিলো আৰু ইয়াতে। বহুত সহায় হ'ব নে? সহায়তো হ'ব, আজিলৈতো ইমান লাভ নাথাকে, বস্তু পাতিৰ দাম বাঢ়ি গৈছে। কিবাকে মিলাব লাগিব আৰু ল'ৰা ছোৱালী দুজন। কি কৰে আপুনি? মইতো আগৰ পৰাই চাহ দোকান কৰোঁ, ফুটপাথত চাহ দোকান আছে কলাগাঁও থানাৰ ফ্ৰণ্টতে। কেতিয়াৰ পৰা দি আছে? আজি 2018 পৰা দিছোঁ। 2018 হয়, তাৰ পৰা ল'ৰা ছোৱালী ডাঙৰ হৈছে। ল'ৰাটো BA পাছ কৰিলে, ছোৱালীটো চায়েন্স পঢ়ি আছে। অলপ কষ্ট হৈছে আৰু অসুবিধা হৈছে, অলপমান মজুৰি নপৰে। মালিকে একো ক'ব নোৱাৰে। কি কৈছে? বিটিআৰ চৰকাৰক কি ক'ব এতিয়া? এতিয়া আৰু কি ক'ম, গাড়ীটো দিয়াৰ কাৰণে ধন্যবাদ জনাইছোঁ ছাৰক, এইটো উপলব্ধ হ'বৰ কাৰণে। আৰু পিছত সাহায্য পাম মই আশা কৰিছোঁ আৰু। रुक्मिणी नार्जारी चिरां डिस्ट्रिक्टनि सार EM रनजितनि आन्दाराव। नोंथांमोना दिनै बे इ-रिक्साखौ बिटिआर सोरखारनि अनसुंथाइ महरै मोननो हादों। माबायदि मोनदों दिनै? गोजोननाय मोनदों, माने जोंनि गैयावहाय जोंखौहाय बिराद गिदिर हेफाजाब होबाय। बेनि थाखाय आं जोबनो गैयै हामबाय होयो, जोबनो गैयै साबायखर बावो आरो आं। माने आंनि खस्थ'नि थाखाय एसेब्लाबो आंखौ हेल्प खालामबाय, बेनि थाखाय आं रंजानाय मोनदों। आङो बिदिनो सिगाङावहाय आङो प्राइभेट स्कुलावहाय मावोमोन। बेनिफ्राय आं जेबो इनकाम मोनासै। बेनि उनावहाय आङो बिदिनो बिजनेस गेलेदों, मैगं मैला। आरो बिनि उनावहाय आं दखान दाउ गोदानानैहाय आं दखानबो होदोंमोन। ओमफ्राय बेनि उनाव जेबो साक्सेस जायैखाय आरो बेनि उनावहाय आंनि फिसाय जों सानैजोंहाय जों खुसेरा दखान होदों आरो। ओमफ्राय दा 6 मास जिरायनाय जायो नालाय, ओमफ्राय बे 6 मासनि उनावहाय जेबो खामानि गैया। ओमफ्राय दा नैबेखौ जोङो मोनबाय, बेनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आरो आं। सिगां फरायसालियाव फोरोंनाय खामानि मावदोंमोन? माबायावसो प्राइभेटाव इंलिस मिडियामाव फोरोंदोंमोन। ओमफ्राय जेबो खामानि होआ ना हनै, जेबो सहाय मोना। माने खस्थ' ना, न'खरा बिराद खस्थ', थोआ एसेल'। हाई सेकेन्डारि फार्स्टल'। दा नोंथांनि जिउ राहा दानायाव बे नोंथांखौ गोबां हेफाजाब होगोन होनना नोंथाङा सानो नामा? गोबां माने एसे दिनैनि अनसुंथाइया माने गोबां होनजाया, माने जेसेबां नांगौ एसेबां होनो हागोन बायदि मोनदों आरो आङो। आंनि नांगौआवहाय जा हायो बेखौहाय बिदि मोनदों। आंनिया देबानन्द दैमारि। बबेनिफ्राय? आङो रौता 42 नं रौता समस्थिनि उदालगुरि। दिनै जिहेतु बिटिआर सोरखारा नोंथांमोननो नैबेबायदि इ-रिक्सा साहा दखान साहा गला होदों, माबायदि मोनदों दिनै गोसोखौ? आङो जोबोर गोजोननाय मोनदों। माने बिटिआर सरकारा गासिबो गोरिब गुन्द्राखौ एसेबाबो नायनानै अनसुंथाइ होदों। बेयाव बा जोंनि समाजा बा जोंनि हादोरा बा जोंनि बर' समाजानो साफ्रोमबो डेभेलप जालांगोन होननानै आं मिजिंथिदों। न'खर सालायनायाव मा मावो नोंथाङा? आङोथ' न'खर सालायनायाव जोबोर फिसा खामानि मावो। माने साना खामानि मावो, दखान होयो। साना दखान होयो। बेसेबां गोबावनिफ्राय होबोदों? आं बेयाव 7-8 बोसोरसो जाबाय आरो बेखौनो मावबाय थादों दायो। दा गोबां हेफाजाब जागोन ना बेनि गेजेरजों? आंथ' बेखौ मोननानै माने बेजोंनो आङो माने गोबां जायगायाव बाजार बा बहाबा टाउनाव बा बहाबा गामियाव लाङि आं फाननानै बिदिनो थाइसे थाइनै बुथुमना आं न'खरखौ जेनेबा सुंस'नो हागोन होननानै आं सानदों। गथ' गथाय आरो बेजोंनो फोरोंनानै आंनि इयुननि गथ'फोरखौ मोजां खालामनो हागोन होननानै आं बेखिनि सानदों। आंनि सिनायथिया आं दैदेन बसुमतारी, आंनि गामि पाटगाव डिस्ट्रिक्टआ क'क्राझार। ओमफ्राय माने दिनै बिटिआर सरखारनिफ्राय, बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जोंना मानगोनां प्रमद बर' सारनिफ्राय दिनै इ-रिक्सा बड'लेण्ड टि सार्भिस, बे रिक्साखौ दिनै गंफा जोंनो रानना होदों। माने जोंखौ जेरै बेखार थाना नुनाय, माने जौगानाय गैयै नुनायखाय सारा जोंखौ नायसननानै जाथिखौ डेभेलप खालामलांनो थाखाय जोंना बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा जोंनो बेफोरबायदि सुबिदाखौ होदों। जों बेफोरबायदि सुबिदाखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो जेब्लाबो माब्लाबाबो आरो जौगालांनायनि लामायाव जोंखौ बेफोरबायदि सुबिदा होनायनि थाखाय सारनिसिम जोबोद। नोंथांनि जिउ खुंनाय राहा लामायाव बियो गोबां हेफाजाब होगोन। बेखौ साननानैनो सारा जोंनि थाखाय बेबायदि सुबिदा खालामना होदों। आरो माखासे फैबाय थानाय समावबो
सारा माने सेस्था खालामबाय थादों आरोबाव फैबाय थानाय समाव आरो सोरनोबाफोर माबा मोनसे होबावनाय बेफोरबायदि सेस्थाखौ आं खोनाबावदों मोनगोन माखासे मानसि थाबोनाय मानसिफ्रा माने मा होनो लासै लासै मोननायनि चान्सआव थागोन आरो नोंथाङा मा मावोमोन? आङो सिगां सारजोंनो थायोमोन प्रमद बर' सारा जेब्ला एबसुनि प्रेसिडेन्टमोन बे समाव आङो सारमोननो गोबां खस्थ' खालामनानै ओंखाम ओंख्रि संनानै जाहोयोमोन बेनि गेजेराव दा सारा सिफ जानानै थांबाय दा जोंखौ गाव बेफोरबायदि हालोदखौ नुनानै सारा सुबिदा होनानै अनसुंथाइ होदों आरो बेफोरबायदि आंनि थाखाय बा गुबुननि थाखायबो बेखौ होनाय जादों आरो सारा आंनि मुङा सरन बर' आं बिजिनि पानबारिनिफ्राय फैदों आरो आंखौ फरायहरनाया जेनेबा जोंनि पानबारिनि धनन्जय बसुमतारी एम सारा आंखौ बे माबा डकुमेन्टस एरि लानानै आंखौ थिनहरदों आरो ओमफ्राय आं 13 थारिखआव फैदों आरो 13 थारिखआव फैनानै दिनै 15 थारिखसिम थादों आरो बेलेगाव माबा न' भारा लानानैबाबो खुरमा जाथिफोरनाव थानानैबाबो आरो ओमफ्राय आं दिनै आंनि मोननो लागाखौ आं दिनै मोनबाय आं एसे गोजोननाय मोनदों आरो जोंनाबो एम सारा आंखौ बुंदों दानि लोगो हमनानै रायज्लायबाय आंजों लांदो दायो लांथारदो ओमफ्राय जेनेबा लामा ससेफ्राव माबाफोर जायोबा आंखौल' फन हरनानै लिंहर नोङो नांगौ आं गारि थिनहरगोन एरगोन होननानै बुंदों आरो एम सारा मोजाङै मोजां थांबानो जाबाय मोजाङै लांबानो जाबाय होनना बुंदों दे मोजां जाबाय होननानै बुंदों आरो आं बेजोंनो एसे अबावबाफोर मिथिं दावथिंफ्राव बा फुजा एरिफ्राव आं बे गारिखौ मोननाय हिसाबै आं दखान होनानै जानोबो लुगैदों आरो आं गारिखौ मोजांबो नुदों आरो साइजआव गारियाव बेटारि गासिबो दंजोबो चार्जार दंजोबो ओमफ्राय ओरैनो हाथा गंथाम दङ ओमफ्राय साखनि गंनै दं ओमफ्राय गारबा गंनै दं ओमफ्राय सिलभरनि गामला दं ओमफ्राय गेस टेंखि दं गेसाबो दं आरो गासिबो दंजोबो नांगौखिनिखौ होखाजोबदो आरो ना नामखिनि गासिबो होखाजोबदों